दिनैनि बे दतमा आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि 2023 नि जे बोसोरारि फुटबल लीग बेखौ दिनैहाय जोङो फाइनाल हिसाबै जोङो गेलेहोदों। बे फाइनाल मेट्सआव हाब्रुबारि दावगाफु क्लाब आरो लावदङा गामिनि बैथि क्लाब बे मोननैजों नारानाथा जेनाखि मेहेरगोनां जेनाखि गेलेनाय बेवहाय मोननैबो हानजाया गेलेनायनि समावहाय स्कर खालामनो हायाखै। बिनि उनावहाय टाइब्रेकार गेलेनाय जादों। टाइब्रेकाराव हाब्रुबारि क्लाब दावगाफु क्लाबा बिथांमोनहा टाइब्रेकाराव गरसेनि डिफारेन्सआव बिथांमोनहा देरहासारनो हाबाय। आङो खोब शृंखला भाबै दिनैनि खेलाखौ फोजोबनो हानायाव गोजोननाय मोनदों दासाननै आफादगिरि जानानै। आरो आं मिजिंथियो जोंनि दिनैनि बे खेला जिहेतु मेहेरगोनाङै जादों आरो जोंनि बे दतमा जेनाखि स्पर्ट्स माबाया आन्चलिक स्पर्ट्स जुरिसडिक्सना गोबां गिदिरथार। बुंनो थाङोब्ला गासै माने 40थासो क्लाब दङ। बिनि गेजेराव देग्लायहाय 30था क्लाबा बेवहाय बाहागो लाफैदों। दा बेनि गेजेरजों जेनाखि जोंनि गामि लेभेलनि जेनाखि गेलेनो गोसो जानाय बिथांमोनहा दिनैहाय गेलेनानै दिन्थिफुंनो हादों। आरो बिथांमोनहा बेबादिनो गोसोआव जुदि दावगानायनि मिजिं दङब्ला बिथांमोनहा नाजानायनि गेजेरजों बिथांमोनहा साफा साफा जाफुंसार मोनसे प्लेयार जाहैनो हाहैगोन आं बेखौ आसा खालामनो हायो। दा जोंनि जेनाखि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि थांखिया बेनो जोङो बे एन्टायार बे दतमा एलेकायावहाय जेन जोङो बयबो खौसेयै गोरोबनानै बेवहाय जाथिनि मोनसे भेद साननाय गैयाजासे मिला प्रिति भाबै जों गोरोबनानै थानाय आरो मानब सम्पद सोरजिनायाव फारफ्रोमबो बिथिङाव जेन जोङो खौसेयै जों जेन आवगायलांनो हायो बेबायदिनो जोङो हाबाफारिखौ मावफुंलांनायाव बयबो रायजो राजाया मदद होयोब्ला निस्सय जोंनि थांखिया जाफुंसारहैगोन आं बेखौ आसा खालामनो हायो। आरो आं एसेखिनिखौनो बुंनानै आंनि जेनाखि दिनैनि बे जोबथि समावहाय फोजोबबाय। गोजोन्थों।